दिमासा बसुमतारिया सोंदों कंग्रेचुलेशन्स आदा थैंक यू सो मच जोंहा बिथां धनन्जय बर'आ मा फरायबाय दं आदा मोन एक्टिं आरो भइस को मार मोजां मोनो आं दा फिननायखौ होगोन बियो आं क्लास 7 फरायो थैंक यू सो मच आंखौ एसेबां अननाय होनायनि थाखाय बिटिआर चेनेला सोंदों आदा धनन्जय बर'आ बेसे क्लासाव फरायो आरो गासिबो एखे गामिनि गोजा नामा प्लिज रिप्लाय मी नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ बे बेसां क्लासाव फरायो आरो जोङो मेक्सिमामानो एखे गामिनि गोजा जोंनि चाइल्ड आर्टिस्टफोरा आरो किन्तु सानैसो दं बेलेग गामिनिबो नाथाय बिसोरबो बारा गोजाननि नङा खाथियानो जायो गामि सेरनि नायान रजमिया बुंदों धनन्जयनि एक्टिंआनो आलादा जाखायो थैंक यू सो मच नयन आं बे चेनेलखौ 1K सबनिफ्रायनो नायबोदों बाय द वे big congratulations to 100K subscribers thank you so much नायान बोहिथि बसुमतारी बिथाङा सोंदों धनन्जय बर'आ बेसे यारनि बे फंबाया फिउचार एक्टर जाखागोन लिंसारमोनाबो हाबावा बिनि एक्टिंजों खोथाया बिदि नङा लिंसार दामोनाथ' जोबोर गिदिर एक्टरखा आंबो बिसोरखौ नायनाय नाजायो आरो आङो 14 इयार्सनि नोंथांमोना फिननायखौ मोनबाय जानांगौ दा बिथाङानो सोंबावदों जे नेक्स्ट भिडिअफोराव एक्टरखौ गुबुनखौ लागोननि चान्स दं नामा बिब्दिथ' जोङो डाइरेक्टलि फिननायखौ होनो हानाय नङा नाथाय जोङो फिउचाराव नायनोसै मा खालामनाय जायो नेक्स्ट सोंथि सोंदों रन बसुमतारिया तरुन बर'निसिम आंनि सोंनाय नों एक्टिं क्लास लायो नामा मोजां एक्टिं खालामथारो नों आरो आं तरुननि बिराद गिदिर फेनबो आं बिनि जानानै जोबोद साबायखर बावहरबाय दिनै बि गैया आरो तरुना एक्टिं क्लास जेरावबो लाया नेचारेलि फैखायो जों जेरै डाइरेक्ट खालामो बिब्दिनो खालामना होयो तरुना आरो बिनि जोबोर गिदिर फेननि थाखाय जोबोद साबायखर आं बिनि जानानै जासिहरबाय मेन्देला खेरखातारिया बुंदों आदामोना बबे डिस्ट्रिक्टनि आरो मा बबेखैजों प्लिज टेल मी जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो जोंनि गामिया खाथरबारि बियो नाग्रिजुलि एरियायाव गोग्लैयो ओमफ्राय जोङो जुदि बिथिंनिफ्राय फैयोबाथाय रङिया जानानै तामुलपुरनिफ्राय नाग्रिजुलि आरो बे नाग्रिजुलि ओनसोलावनो जोंनि गामि VDB Vlogsआ बुंदों कंग्रेचुलेशन्स 100K subs थैंक यू सो मच लव यू गाइस नोंथांमोनहा भिडिअ शूटखौ माबोरै सो स्मुथ जायो भिडिअ सो स्मुथ जानायनि कारनानो जाबाय जोंनाव गिम्बल दं जों गिम्बलजों शूटखौ खालामो आरो एडिटिं खालामनायावबो माखासे टेकनिकफोर दं बेखौ जुदि रोङोब्लाथाय भिडिअखौ स्मुथ खालामनो हायो सुसिमा बसुमतारिया बुंदों आं नोंसोरनि मोनसेबो भिडिअ नागारा फंबायमोन लव यू टू बिब्दिनो बानायबाय था जोबोद साबायखर नोंथाङा जोंनि फारसे एसेबां अननाय होनायनि थाखाय फ्रिकी गेमार YT बिथाङा बुंदों Q&A आदामोन नोंसोरनो मोनसे भिडिअ बानायनायाव बेसेबां टाइम नांगौ ओरैनो जोङो मोनसे भिडिअ बानायनायाव सप्तासे मालाबा सप्तानैबो नांलायलाङो मानो होनबा सिटुएसनजों गोरोबनानै जायो बेसे सम नांगौ बेसे सम नाङा डाबिंनि बाथ्रा थायो एडिटिंनि बाथ्रा थायो आरो मोनसे जुदि मोजां स्क्रिप्ट लिरनो लागा जायोब्ला जोबोद साननो गोनां जायो माथिंनिफ्राय ओमफ्रायसो मोनसे मोजां स्क्रिप्टखौ लिरनो हायो मिस्टार दुर्गा बर'आ बुंदों आई एम सो हैप्पी सिफुं द मेलडी चेनेलनिसिम 100K सक्सेस हेटार्सफोरखौ साइडआव दोन बेबायदि थाखायो जों दं नोंथांमोनखौ हाजासे हेफाजाब होगोन जोबोद साबायखर नोंथाङा जोंखौ बुजिनानै बेबायदि कमेन्ट खालामनायनि थाखाय MB लिरिक्सआ बुंदों बिनानाव गिबियावनो कंग्रेचुलेशन्स जासिबाय जोबोद साबायखर लव यू अल नोंसोरनि चेनेलनि अनार्सआ खैजोन आरो मा मुं खोन्थानो हागोन नामा जोङो बे चेनेलखौ साथाम मानसिया सालायो राजेन स्वर्गियारी आरो केडी स्वर्गियारी आरो आं जोंनो बे चेनेलखौ दासिम सालायगासिनो दं आरो नोंथाङा सोंदों आरोबाव मोनसे सोंथि बे प्रिति आगैया सोरनि असे बिनानाव आरो बिहा नखराव सोर दं अन्नानै आंनि कुइसनखौ पिक आप खालामदो बिनि फिननायखौ जों होखाबाय जानो हागौ नोंथाङा मोनखाबाय निरदाल बिथाङा बुंदों नोंसोर भिडिअखौ नोंसोरनि ओनसोलनि अनगायै गुबुनावबो लायो नामा आरो आसामनि बाहेरावलाय लागोन ना लाया दासिमथ' ओनसोलनि बाहेराव लाथ'वाखै नाथाय इयुनाव प्लानिं दं आरो आसामनि बाहेरावबो जों लानायनि सिमांबो दंखायो
नाथाय किसुमान बाजेटनि प्रब्लेमाव जों लानो हायाखै दासिम जों लागोन इयुनाव बुलबुल राभा बिथाङा बुंदों congratulations Sifung The Melody I'm not Bodo but I can understand Bodo language and I can speak love you too brothers and thank you so much Billy Fang Deimaria buंदों man this is my favorite Bodo channel thank you so much Billy Fang by the way congrats on your 100k subscribers keep it up guys and also looking forward to the next video sure thank you so much Pungbili Khaklari बिथाङा बुंदों congratulations all of you आंनिफ्राय मोनसे कुइसन दा कुइसना जाबाय नोंथांमोना जा भिडिअसआव फानि डायलग्स होयो बेफोर डायलग्सफोरनि साननायफोरखौ माबोरै फैयो एक्चुअली जोङो किसुमान ओनसोल खाथियाव जानाय घटना माबा बाथ्रा जाथायफोरखौ जोङो अबजार्भ खालामो ओमफ्राय बेफोरनिफ्रायनो जोङो किसुमान फानि डायलग्सफोरखौ दिहुननो सेस्था खालामो आरो बेनोसै निजोम ब्रह्मआ सोंदों आदा प्रिति स्वर्गियारिनि बिग फैन थैंक यू तो बोलो थैंक यू बिनानावा मा क्लास आरो लाइफआव मा खालामनो सानो फोरमायहर आदा बिथाङा बुंसिगोन आङो क्लास 8 आव फरायो आरो आं फिउचाराव सासे गिदिर एक्ट्रेस जानो लुबैयो राजीब बसुमतारिया सोंदों प्रिति स्वर्गियारिखौ खानायखौ गोलाव लानो हो गाज्रि मोनसे स्टाइलखौसो सोलायथ'बाय नायनोसै उनाव होमबानो जोबोर समायना नुसिनगोन आं बिनिखायनो बुंनाय जाबाय दानि जुगनि सिख्लाफोरथ' मा खालामनो दा उपाय गैया स्टाइलखौ सोलायबाय थायो दसेनो मोनसाय बसुमतारिया सोंदों जायली सिसनि अरिजिनेल मुङा मा प्रिति स्वर्गियारि दा नोंथांमोनासो माखौ खोनानो लुगैयो प्रितिखौ ना जायलिखौ दा नोंथांमोना डिसाइड खालामदो कमेन्ट सेक्सनाव लिरना हर माखौ मोजां मोनो एन्जेल इस्लारिया सोंदों बिनानाव प्रिति स्वर्गियारिया मा क्लासाव फरायो आरो बर' मिडियाम ना इंलिश आं खाथरबारि गोजौ फरायसालियाव फरायो क्लास 8 बर' मिडियामाव बड' भाइरेल आपडेट्स बिथाङा बुंदों गिबियावनो 100k साबस्क्राइबार जानायनि थाखाय कंग्रेचुलेशंस थैंक यू सो मच द टीम सिफुं द मेलोडी सिफुं अफ द मेलोडी सो बिथाङा एसे रं लिरलांबाय जेबो नङा होपफुली थाबैनो नोंथांमोननि YouTube चेनेला 1 मिलियन जाहैगोन थैंक यू सो मच जों आसा खालामो आंनि मोनसे सोंनाय दंमोन आंनि फेभरेट कैरेक्टरा सोनिया थैंक यू सोनिया बिनानावा दा सान्दै मा क्लासाव फरायो आरो बि अबे गामिनि दा बुंखाबाय बिथाङा बे जोंनि खाथरबारि गामिनिनो एखे गामि जोंनिया आरो बियो खाथरबारि गोजौ फरायसालियाव फरायो बिजोंनो एखेलगे फरायो आरो बुंजों love you all the team members love from Tamulpur thank you so much Carry Minati Flowera बुंदों God bless you all thank you same to you प्रिति आथ' प्रिति खार' नाथाय बै सोनियानि खावलाया हले लावदुम फिथा बादिथार माला नार्जारिया बुंदों सिफुं द मेलोडी प्रिति बिनानावनि एक्टिंआ मोजाङानो जाखायो थैंक यू आसा खालामो बिथांमोना सानसे सावथुन मुलुगाव आगान होगोन थैंक यू सो मच जोंबो बेखौनो आसा खालामो सिफुं द मेलोडी प्रिति बिनानावनि क्लास गामि जायगा बैसो आरो नखरनि सुबुं गासै सा बेसेबां दं बिथाङा क्लास आरो फेमिलिनि बागैथ' खोन्थाखाबाय आरो जोंनि जायगाया खाथरबारि गामिया एन्ड डिस्ट्रिक्ट बाक्सा पोस्ट अफिस नाग्रिजुलि PS तामुलपुर आरो पिना 781368 एन्ड बैसोखौ बिथाङानो बुंसिगोन आंना बैसोआ 30 आरो बिथाङानो सोंबावदों प्रिति नोंखौ सोर इउटिउबाव लाबोजेननाय बिथांमोननि मुंखौ बुंदो अनसुमा आदाया राजेन आदाया आरो केदि आदाया एबार जोङो नेक्स्ट सोंनायनिथिं आवगायनोसै नामा बखारखौ मानसिफोरालाय मा फायनायबो मिथिया थांनायबो मिथियालै मानसिफोरालाय मरे थाङा मा थाङानो जियानो जादोला जों नेक्स्ट सोंथिनिसिम आवगायनोसै नार्जारि डेकाया सोंदों बा नार्जारिबो डेकाबो खाथ्रा मानसिलै जियानो जा बिथाङा सोंदों तरुन बर' आसोला बहा फरायो मा खालामो अन्नानै खोन्थाहरनो हागोन ना दुखुनांथाव बिथाङा नै थांनाय बाराव मेट्रिक होदोंमोन मेट्रिक आनजाद होदोंमोन नाथाय मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायासै
दा बियो न'आव ओरैनो दं एक्टिं खालामबाय थायो प्लास सेलुनावबो खामानि मावो बिथाङा सुराजित बर'आ बुंदों लट्स अफ लाभ फ्रम मेघालया थेंक इउ स' माच पुर्नाबि चेनेलआ बुंदों कंग्रेचुलेसन्स सनाफोर फ्रम क'क्राझार पुर्नाबि चेनेल्स थेंक इउ स' माच जानो हागौ बिथाङा जोंनि चेनेलनि जोबोद गिदिर फ्रेन्ड मानो होनब्ला आङो बिनि कमेन्टखौ मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो नुनो मोनो आसिनि ब्रह्म बिथाङा बुंदों गोसोआ आंनि रंजाखाङो बे मेथाइआनो आंनि बेस्ट मेथाइ बेनिखायनो थेंक्स बे मेथाइखौ दिहुननायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर नोंथां आरो नोंथाङा बे मेथाइखौ खारिनानै जोंखौबो गोसोखांहोबाय बै समखौ बिनिखायनो आं एसे खननो गोसो जाबाय गोसोआ आंनि रंजाखाङो नोंनि रैसुमै महरखौ गोसोखांनानै थेंक इउ बर' ब्लग प्रेम ब्रह्म बुंदों सार आइ वान्ट टु टेक योर इन्टारभिउ अन माइ चेनेल केन आइ बिब्दिथ' इन्टारभिउ लाजालायनाय एसेबां गिदिर मानसि नङा जोङो नाथाय जुदि नोंथाङा गोसो दंथारोब्ला लाजागोन आरो जोंखौ कन्टेक्ट खालामजागोन रोदोम दैमारिया बुंदों हे नोंथांमोननि मेन थांखिया मा नोंसोर फिल्म खालामनो गोसो गैया नामा हा मेन थांखियानोथ' बेनि नोंथांमोनखौ रंजाहोनाय आरो फिल्म खालामनायनि बाथ्रायानो जाबाय बाजेटनि खोथा थायो जुदि सोरबा प्रडिउसार ओंखारोब्ला जोङो फिल्मखौ अबियासलि खालामगोन हान्ट गेमार बिथाङा बुंदों गासैखौबो बुंनाय जाबाय मोनसे नोंसोरनि इउटिउब जार्निनि भिडिअ नायगौमोन आङो आरो जाय नायगौमोन जोङो नोंथाङा खारिनायखाय जोंबो एसे साननो गोनां जाबाय जोङो दा हायाब्लाबो इयुनाव बेखौ लाबथारगोन बिक्रम नार्जारि बिथाङा सोंदों कमले बर' बिथाङा बोरै बेफोरबायदि फावथिना खालामनो हाखो बिथांनि बागै फिननायखौ होनो हागोन नामा आरो बिथांनि न'खर आरो फरायनायनि बागै बुंनो हागोन नामा बिथाङा उन्दैनिफ्रायनो फिल्मफोर खालामनो गोसो दंखायो आरो जोबोद गोसो गुदुंखा बिथाङा उन्दै समावनो ओइ सिगांनि चाइनिस मबाइल माइबिफोरजों भिडिअ खालामलाबायोमोन नाथाय बिथाङा किसुमान प्लेटफर्मखौसो मोनाखैमोन बेनिखायनो रावबो बेखौ सिनायामोन नाथाय दा जोंनि जिथु सिफुं दा मेल'डि प्लेटफर्माव बिथाङा एक्ट खालामो आरो बिथाङा फरायनायनि बागै बुङोब्ला बिथाङा देग्लाय हायार सेकेन्डारि होदोंमोन आरो रिजाल्टआ मोजाङानो जादों आरो फेमिलियाव बिसोरा साबा दं बिमा बिफा बिनानाव फंबाय आरो गाव गुरु सोमखोर बासुमतारिया बुंदों कंग्रेचुलेसन्स सिफुं दा मेल'डि थेंक इउ स' माच फंबाय आदामोन बिनानावमोन जोबोद मोजां नाङो नोंसोरनि भिडिअ नायना फंबाय मंगल समेन आरो प्रिति बिनानावनि डिटेल्स मोनथिनो लुबैदों आरो सिफुं दा मेल'डिनि प्रडिउसार आरो स्क्रिप्ट लिरगिरिया सोर खोन्था हरदो जोङो डिटेल्सफोरखौ लाबोखागोन जों बुंखानाय दंखायो डिटेल्सआ थाबैनो फैगासिनो दं आरो स्क्रिप्ट लिरगिरि होनोब्लाथाय स्क्रिप्टखौ जों लिरो आंबो लिरो केडियाबो लिरो सम सम राजेनाबो लिरो आरो दङ सानै साथामसो स्क्रिप्ट लिरग्रा अन्जन स्वर्गियारी बिथाङाबो लिरो आरो प्रडिउसारखौ बुंनो थाङोब्लाथाय बिदि गैया जोंनो खालामो आरो मेनेज खालामनानै बड' ब्लग्सआ बुंदों गोदान मुगानि इन्टारटेनार्स कंग्रेचुलेसन्स अल थेंक इउ स' माच जोंनि Q&A सेसनखौ बेयावनो फोजोबथ'बाय आरो जोबथियाव आं सिफुं दा मेल'डि टीमनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर जासिहरबाय गोजोन्थों